खुलुमबाय आं नैबे बगेमारि गामिनिनो सासे आइजो आं बेयाव हाबा जाना फैनायनिफ्रायनो नुफैबाय आङो बे गामियाव जिबायदि जोंफोरो बेयावनो फुजा पाताल होनाय होरिनाय गासैबो खेला धुला गेलेनाय होरिनाय गासैबो जों बे बगेमारि गामिनि मा जेंना जादों बेयाव बे अंगनबादि हा माबा न' सेन्टार लुनायनिफ्रायनो जेंनाया फैदो बेयाव बे भारेगावनि साब्रैसो मानसिफोरा फैनानै बेयाव बाथा होफैदो अंगनबादिखौ न' लुनायखौ ठिकादारा न' लुनायाव बेयाव जोफायनो नागिरदो धमकि होफैदो बेयाव न'खौ लुबाबो दादागिरि खालामफैदो बेयाव जोंफोरो बेयाव माबादोंमोन जों बाथा माबादो बिसोरनो जोंनिनो हा जों जेब्लाबो बेयाव होनो हाया जोङो भारेगावनो जों जेब्लाबो होआ बे हाखौ इदि होननानै जोंफोरजों इसोरो माबादो नांलायफैदो नांलायनायाव जोंफोरो जोंनि आइजो माहारिफोरखौ बिराद गिदिर बदनाम होदों मानोना बिसोर होनदों जोंखौ एसे मा होनो गावसोरखौ अपमान होदों ओरै होननानै जोंखौ बुंदों आरो माने जोंखौ जिहेतुहे जोंखौ दख'ना खुनानै देखायदों गावसोरनो माबा मोनसे गावसोरखौ इदि होननानै सासे गाज्रि बेबहार खालामदों होननानै जोंनि सायाव माने इसोरो पेपाराव होदों निउसाव होदों बिसोर ओमफ्राय इसोरो नंखाय गासिबो जों इफोरबायदि जेबो खालामाखै बिथांमोनहा जोंखौ नैबेनिफ्राय नैबे लङानिफ्राय हाखरनिफ्राय माने इसोरो जोंखौ नारसिननानै फैदों जिहुते इसोर जोंखौ फार्स्ट दिननिफ्रायनो भिडिअ खालामगासिनो बेनिफ्राय इनि नेक्स्ट दिना आरो जोंनि माबायाव नायनो फैदोंमोन आरो इनिखौ जोंनि गामिनिफ्रायबो सासे माबाया बिथां मा होनो मास्टरमोन आरो बियो इखौ एसे सापर्ट हिसाबै माने जोंनि उनाव फिउचाराव जों माबा मोनसे प्रुफ हिसाबै जों दोननो होननानै भिडिअ खालामदोंमोन दा बिथांखौ होसोना फैनासो गुन्दागिरि खालामनानै माने बिथांखौ बिखायाव हमनानै नाख्रांफैदों बेवहाय जोङो जोंनि हौवा मानसिफोरा रावबो इखौ आवगायना फैयाखै बिनि उनावहाय माने आइजोफ्रानो आवगायदों जाहाथे आइजोफोरखौ आवगायबा फथादेनो इसोरो माबा मोनसे खालामनो हायाथो ओरै होननानै सिगाङैनो जोङो आइजोफोरा माने सिगां होननानै फैदों आरो बिनि उनावहाय इसोरो मा खालामदों जोंखौ बिराद नाख्रेबदों इसोरो धमकि होदों माने पुलिसनि सिगाङावनो माने इसोर होनदोंखि जों गामिखौ हरजों हर सावजोबगोन होननानै इसोरो धमकिना होदों बेनि उनाव ओमफ्राय जोंखौ बिराद नोजोर होदों इसोरो जों बाजाराव थांनो हाया जादों माबा मोनसे जों खामानि मावनो हाया जादों जाहाथे जों बर' गामि नङा होमबा बियो जोंहा एसे एनै एसे बेबखाय माबा मोनसे दं ओरै होननानै इसोरो सरकारनिसिम मा खावलायनो सानो जों बेखौनो खावलायनो सानो जोंनि सरकारनिफ्राय माने जोङो बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ मानो होनबा बिसोरो जोंखौ बिराद नाख्रेबगासिनो दिनैल' नङा जों जेबो माबायाखैमोन आगान सुराखैमोन इसोरनि सायाव जों सिरि सिरि नायनानै दंमोन आरो माने जों इसोरखौ जेबो अयथासार खालामाखै बिसोरो फार्स्ट दिननिफ्रायनो जोङो नायनानै दं जोंनि रायजो गासिबो नायनानै दं बेनिफ्राय जों बिराद सिरियै नम्र भाबै जोङो दंमोन आरो बिनिखायनो इसोरो जोंखौ सानफ्रामबो अयथासार खालामफैबाय थायो जों गाग्लोबनो नागिरदों माने जोंखौ जेबो रोङा बर' इसोरो जोंखौ माने ओरैनो गोलैसोनानै थानाय गोदोनि दिननि बायदि जोंखौ बर' होननानै साननानै बिथांमोना जोंखौ माने सानफ्रामबो फैनानै एथुफैबाय थायो फार्स्टआवनो जादोंमोन जोंनि गाव राजा जिहुते जों गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौनि दिननिफ्रायनो बे फुजाखौ होनाय बिसोरनि दिननिफ्रायनो जों गोदोनि दिननिफ्रायनो फुजाखौ होदोंमोन बिनि थाखाय बिथांमोनहा माने सेख'नो नागिरदोंमोन बेखौ जोङो खबर मोननानै जों रायजोआरि गासिबो जों लोगो जानानै हौवा हिन्जाव लोगो जानानै माने बेवहाय जोङो जिहुते जोंहा गोथार नांगौ नङा होमबा जोंनि गाव राजा थानखौ जोंनो गोथारखौ नांगौ जिहेतु नोंथांमोना रायजोनिफ्राय मा सरकारनिफ्राय मा लुबैयो नोंथांमोना सरकारनिफ्राय जों दा बे भारेगावनि गासैबो रायजोआनो जोंखौ बिराद अयथासार खालामबाय नालाय बिनि थाखायनो जोङो बिसोरनि सायाव गोख्रों राहा आरो गोख्रोङै एक्सन लानो थाखाय रायजोनिसिम जों खावलायदों बेनिफ्राय आरो मा गासिबो माने जोङो सान्थियै थानो मोन्थों जिहुते जोंनि देनां गोदोथ' जानानै थांबाय जोंनि दिनावबो जानानै थाबाय बेफोरो जोंनि फिसा फिसौनि दिनाव बा बिसोरनि दिनाव माने आजादि मोन्थों उदांस्रि मोन्थों बेखौ जों खावलायदों आरो बिथांमोननिफ्राय दा बेखौनो जोङो माबादों खावलायदों राहाखौ लुबैदों माने दिनै बड'लेण्ड रादाब ना बिथांमोना बिनि थाखाय जोङो बिनि गेजेरजों फोरमायहरनाय जाहैबाय दा बिथांमोना जोंखौ अनसुंथाइ होनानै बयबो जाहाथे जोंनि बर' समाजाव गोख्रों राहा लानानै बा गोलैसोनानै थायाथो बा माबा मोनसे दुखुआव सहायनाङाथो मालायजों आनि थानि खालामजायाथों होननानै बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाहैबाय दिनै नैबे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों खावलायहरनाय जाहैबाय आरो बर'नि गोबां संगठनफोर दं बिसोरमोनहा राहा लायाखै नामा बिनि सायाव
राहाथ' दा जों ओरै बिथाङै निउसाव माने निउसनि हिसाबै दिनै खौरां बिलाइनि गेजेरजों दिनै नुनानै दिनै बिथांमोना जोंखौ खबर लानो फैदों मा जामारदों मानो नोंसोरो सिरि दं मानो एक्सन लायाखै होननानै बिथांमोना माने जोंखौ माबा फैदों आरो इयाव हेफाजाब होनो फैदों खौरां लानो फैदों माने जोंखौ हिम्मत होनो फैदों आरो माने नोंसोरो गोख्रों जा नोंसोर सिरि दाथा ओरै होननानै गोख्रों जानो थाखाय जोंखौ हिम्मत होफैदों आरो माने बिथांमोनहा মই তাৰমানে 198 নং অংগনবাদী চেণ্টাৰ বগেমাৰী মই ইয়াত ৱৰ্কাৰ হয় এজন তাৰপিছত আৰু ইয়াতে নতুনকৈ আমাৰ মডেল চেণ্টাৰ এখন আহিছে ST ৰিজাৰ্ভ কটা এইটো মোৰ এৰিয়াত এইখিনি পৰে তাৰমানে যেতিয়া মডেল চেণ্টাৰটো বান্ধিব খুজিছে তেতিয়া মানে ঠিকাদাৰক আহি দাবী ধমকি দিয়ে আৰু তাৰমানে বান্ধিব নিদিয়ে এইটো ভাৰেগাঁৱৰ কেইজনমান মানে দুষ্কৃতি মানুহে দিছে আচলতে মেইন ঘটনাটো কি হৈছে মেইন ঘটনাটো মানে ইয়াতে আমাৰ মাটি ৰাইজে মোক দিছে আৰু এইখিনি চেণ্টাৰ বান্ধিবৰ কাৰণে দিওঁতে আহি কিনে ঠিকাদাৰক দাবী ধমকি দি গ'ল বান্ধিব নোৱাৰে ইহঁতৰ মাটি বুলি কৈছে ইহঁতৰ নিজৰ মাটি কিন্তু সিহঁতে মোৰ এৰিয়াত নপৰে সিহঁতৰ বেলেগ অংগনবাদী চেণ্টাৰ আছে সিহঁতৰ চাৰ্কুল গেৰুৱাপাৰা চাৰ্কুল আমাৰ সৰুপেটা চাৰ্কুল মাটিটো কোনে নামৰ আছে মাটিটো আমাৰ বগেমাৰী ৰাইজৰ কিবা আছে নামত আছে মাৰপিট কৰিবলৈ দম দিছে নেকি মাৰপিট দম কৰিব মানে ইহঁতে মানে আহিছিলে তাৰমানে ইয়াত বান্ধিব নিদিয়ে বুলি কৈছে আৰু তাৰমানে কোনে ভাৰেগাঁৱৰ দুষ্কৃতি কেইজনমান মানুহে চৰকাৰৰ কি জনাব চৰকাৰৰ ওচৰত মোৰ এইটোৱে অনুৰোধ যে আমাৰ মডেল চেণ্টাৰখন বান্ধিব দিব লাগে মোৰ এৰিয়াৰে যি ST ৰিজাৰ্ভ কটাৰে তাত ইহঁতে মাত মাতিব কোনো কিবা নাই নহয় আৰু যোৱাকালি আমাৰ ADC বাইদেউ আহি কিনে নিজে পৰিদৰ্শন কৰি গৈছে আচলতে এইটো এটা চৰকাৰী অনুষ্ঠান হয় জনাইছে নে জনা নাই আপুনি এইটো মই ADC বাইদেউক জনাইছোঁ আমাৰ পিংকি দেৱনাথ বাইদেউ কি ক'লে তেওঁ কৈছে ইয়াতে চৰকাৰী অনুষ্ঠান বনাব পাৰিব চৰকাৰী ৰিজাৰ্ভ মাটি গড় চাপ নেকি বুলি কৈছে মাটিৰ গণ্ডগোল লাগি আছে ইয়াতে হয় সেইটো কৈছে ৰাইজৰ কি কৈছে ৰাইজে ইয়াতে বান্ধিব অনুমতি দিছে ৰাইজৰো সেইটোৱে একো কোনো আপত্তি নাই তাৰমানে বান্ধোতে ইয়াতে বেলেগ মানে চাৰ্কুলৰ মানুহে আহিছে বেলেগ গাঁৱৰ মানুহ আহিয়ে তাৰমানে ST ৰিজাৰ্ভৰ পৰা মই এপইণ্টমেণ্ট লোৱা তাৰপিছত ইয়াতে মানে ইহঁতৰ কোনো এৰিয়াই নপৰে মোৰ আইনৰ কি ব্যৱস্থা ল'ব যদি বনাব নিদিয়ে আইনৰ ব্যৱস্থা মানে এইখিনি আমি DC ছাৰক জনাইছোঁ ছাৰে কি সিদ্ধান্ত লয় এতিয়া তেওঁলোকৰ ওপৰতহে আমি এতিয়া একো ক'ব নোৱাৰোঁ না ফিডবেক মানে কালি বাইদেৱে কৈ গৈছে এই মাটি কিবা চাব আহিব বুলি কৈছে আৰু বাইদেউটো কালি ST ৰিজাৰ্ভ কটা যদি ইয়াতে কি বেলেগৰ কি আপত্তি সেইটো কথাটো কৈছে জাগা নাই নেকি